लेखे हामबाय दिनै जों तुलसिराम गामि ओ कायसा पान्डा खायलेजाक ओ पान्डाओ दिनै 6 फेमिली 13 भोटार BJP याकावि तिप्रा मोथा पार्टी ओ जॉइनिंग खायफेखा बरनो आं बेलाय खे खाबाय खुबाय लामसावबो ते हामजामै याफारो फायनाय सालो चिनि चबाते बुकराक नाय हने आसा खालायो तेबो चिनि बुबाग्रानि लगे रवै बरक हायनो चिनि मुभमेन्ट नो स्ट्रं खायने हनै फायमानि बागै ते बरक जोंनो सापर्ट खायमानि बागै बेलाय खे हामबाय याफारो जों बरनो खोक्ति बिकिसा खनाय नायलायनाय जे बरक तमानि बागै चिनि चबानो ते बुकराक खायने हनै फाय नों आगे बर पार्टी दं माने आगे जे BJP फायबाय ना बुट कायसा रना जों आमा जों एलान सोंनायफोराव ता आफ्राव आयसा रना आफ्राव परे एलान सोंबाय पाय ते मो मारो एक ताबंखो आं आनारसआव बुट रसने ताबाव पायना तो माने BJP नले जाजालिया हाय आनबाङै तिप्रा मोथाव बाना रं पायगा आस्ते बसर तमनि ताक जा तिमंसा मय हता जों नखौ बुमय ख नों साख्रिखा आनबाङै मा हाबना ठीक तिम्रो थाले ले त्यसगाडी समोर फेचिनि चौजा पुनो चौनो जमते सुकुममै पायो नै त्यसगाडी समोर पुनो चौनो जमते सुकुममै पायो नै बाबा ग्राके खतिनि नि BJP याकावि चिनि तिप्रा मोथा फाइने जों खाबैखौ एलाम सगौ तिनो थाजने मा फाइने चिनि BJP नि फाइने जतो तागुगुनो जों खाबैखौ एलाम सगौ चिनि नि BJP नि याकावि फाइने चिनि तिप्रा मोथा फाइने जों खाबैखौ एलाम सगौ बाबाग्राले ले तिप्रा मोथा ले त्यसगाडी समोर चिनि बमगरा पुनो चौनो जमते सुकुममै पायो नै त्यसगाडी समोर पुनो चौनो जमते सुकुममै पायो ना बाबा Apa? Sama kah kau?